खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बडलेण्ड खौराङाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझार CITआव दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुम खुंदों। बाक्सा बरमायाव गिबि मिस आसाम 2018 हिमानि बर'खौ बरायदों। कक्राझार CITखौ गोजौ मोनसे थाखोआव थिसनबाय। बाक्सा कुमारी काटायाव जानो गोनां 51थि बोसोरसालिया जथुमानि खामानिया 90% जोबबाय। बाक्सानि रुस्तम बसुमतारीनिसिम नेशनेल युथ लिडारशिप बान्था। बाक्सा मुसलपुराव दिनै एबसुनि होसिख्रावनाय धरना हाबाफारि। बाक्सा गोबर्धनायाव जाब्रबथायाव सासे असिनि जिउ खहा। फैगौ 26 दिसेम्बरनिफ्राय आसाम स्टेट अपेन स्कुलनि आनजाद। इन्डोनेसियायाव सुनामि आरो अरगें बेफ्रुनायाव सा 222नि जिउ खहा। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 22 आरो 23 दिसेम्बर खालाराव साननैनि हाबाफारिजों कक्राझार CITआव साहित्य अकादेमि आरो सेन्ट्रेल लाइब्रेरि CIT कक्राझारनि जयै बानजायनायाव दुलाराय भारत लाइमोन लिरगिरि जथुमखौ खुंनाय जायो। गाहाय आलासि महरै बड' साहित्य सभानि बारग' आफादगिरि मानगोनां बजेन्द्र कुमार बर' बिथाङा हाबाफारिखौ बेखेवलाङो। गोब्राबसिन खामानि जादोंमोन माबा खन्थाइ फरायनाय। खन्थाइयानो बयनिफ्राय गोब्राबसिन। सल'आ एसे फरायलांबानो बुजिलाङो, बारा खस्थ' खालामनाङा। थेवबो बहायबो टेकनिक दङ। खिन्थु खन्थाइया जाबाय एसे गोब्राब जिनिस। बे जिनिसखौ हथात हमनायाबो गोब्राब आरो बेखौ मोनदांस'नायाबो गोब्राब। दा बे गोब्राब जिनिसखौ मानसिनो बिलाइना होनांगौ जायो। अनेकानो ओंखायनो खन्थाइखौ फरायनो बायो। खिन्थु जै बुजिनाय मोनबाय खन्थाइ होननानै जेनाखि गोब्राब खन्थाइखौनो फरायनांगौ। आसलथे गोब्राब खन्थाइखौ फरायोब्ला बे गोब्राब खन्थाइनिफ्राय जि बुजिबाय बेवहाय बे बुजिनाया असम्भब मोजां इमानबादि माबा होगोन, आनन्द होगोन। बे आनन्दआ असम्भब सानस'हायि आरोखि। गाबगोनां हाबाफारिया बेखेवनाय हाबाफारि आरो सुंद' सल' आरो खन्थाइ फरायनाय हाबाफारि बे मोननै सेसनजों जोबनानै थाङो। 22 अक्ट'नि गिबि सेसनखौ डक्टर अनिल बर' बिथाङा आफादगिरि महरै सामलायलाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गिबि सेसनाव बेखेवनाय आरो खन्थाइ फरायनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। 23 अक्ट'खालि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा आफादगिरि महरै नैथि सेसनखौ सामलायलाङो। नैथि सेसनाव खन्थाइ आवरायनाय आरो सुंद' सल' फरायनायखौ लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गासै 50सो लाइमोन लिरगिरि आरो खोनासंगिरिफोरा दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लाफैनो हादोंमोन। गुबैयै JNU, सिल माइसोर, DRDO हायद्राबाद, मरिगाव आसाम, दिल्ली बेंगालर आरो वेस्ट बेंगल बायदिनिफ्राय लाइमोन लिरगिरिफोरा फैनानै बाहागो लाफैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ बुथुमनायाव जोंखौ हेफाजाब खालामदों कक्राझार CITनि बिबुंगोरा मानगोनां बिहुं ब्रह्म बिथाङा। गिबिसिन मिस आसाम 2018 हिमानि बर'खौ बरायदों। आसाम बडी बिल्डिं एन्ड फिटनेस एसोसिएशननि बानजायनायाव माजुलिनि कमलाबारि राजीव गान्धी क्रीड़ा प्रकल्पआव खुंजानाय देहास्रि बादायलायनायाव बाक्सा जिल्लानिफ्राय आइजो हिमानि बर'आ मिस आसाम 2018 बान्थाखौ देरहानो हायो। बे खाबुआवनो बाक्सा जिल्ला गेलेमु आफादा हिमानि बर'खौ मैया बरमायाव बरायो। অল আসাম বডি বিল্ডিং প্ৰতিযোগিতাত হিমানী বৰাই মিছ অসম 2018 পাবলৈ সক্ষম হৈছে। তেখেতক আমি আজি ইয়াত বৰমাত সাক্ষাৎকাৰ গ্ৰহণ কৰিছোঁ। এয়া আমাৰ মাজত মিছ হিমানী বড়ো। আপোনাক প্ৰথমে স্বাগতম জনাইছোঁ। আমি অসম 2018 মাজুলীত যে হৈ গ'ল প্ৰতিযোগিতা, ইয়াত আপুনি কেনেকৈ পাৰফৰ্মেঞ্চ কৰিছিলে আৰু কি কি পাবলৈ সক্ষম হৈছিলে? উমেন বডি বিল্ডিং কেটেগৰীত আছিলোঁ। প্ৰথমবাৰৰ মানে আমাৰ অসমত হৈছিল মানে উমেন বডি বিল্ডিংটো। মেন বডি বিল্ডিংটো আছে উমেন বডি বিল্ডিং আমাৰ অসমত নাছিলে মানে। এইবাৰহে প্ৰথম মানে দিলে, তো তাতে মই পাৰ্টিচিপেট কৰিছিলোঁ। পাৰ্টিচিপেট কৰি কিনে আমি 6জন আছিলোঁ। তাতে মই মিছ আসাম টাইটেলটো মানে পোৱাত মই সক্ষম হ'লোঁ। बाक्सा जिल्ला बडी बिल्डिं आफादनि आफादगिरि कान्दारप शर्मानि आफादगिरि लानायजों खुंजानाय बरायमेलाव पृथ्वीराज बर', रूपज्योति राभा आरो कमल दैमारि बिथांमोनखौ मोजां फिथाइ दिन्थिनो हानायनि थाखाय बरायनाय जायो। बरायमेलाव नुजाथिफैनो हादोंमोन डक्टर अतुल स्वर्गियारि, सुभाष शर्मा, समाज सिबियारि अजय दाजों लोगोसे गोबां सुबुंफोर। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बर्मानिफ्राय दिलीप बर' बिथाङा। भारत हादरनि उत्तर प्रदेशनि लखनौआव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय युव कुंभ हाबाफारियाव भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गासै 20 सुबुंफोरनो नेशनेल युथ लिडारशिप अवार्ड होनाय जायो। बाक्सा जिल्लानि रुस्तम बसुमतारी बिथाङा बे बान्थाखौ मोननो हायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। बे बान्थाखौ बिथां रुस्तम बसुमतारीया भारतनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहनिफ्राय बे बान्थाखौ आजावो होननानै खौरां मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन भारत हादरनि टेक्सटाइल मिनिस्टार स्मृति ईरानी
आरो पतंजलि आयुर्वेदानि आचार्य बालकृष्ण बिथाङा। बसुमतारी बिथाङा दासान्दि मावजि गेन्द्रि इको टुरिजम ससाइटिनि गाहाय नेहाथारिनि बिबानाव दङ। आसामनि दाब दाब जिल्लाफोराव दिनै एबसुनि होसिख्रावनाय धरना। भारत सरकारा डिसेम्बर दानाव 3 खनायारि सावरायनो होनना बुंदोंमोनब्लाबो दासिमबो थि खालामैनि थाखाय बे सावरायनायखौ मोननो थाखाय दिनै समबाराव फुंनि 10 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम 3 घन्टानि थाखाय बाक्सा मुसलपुरनि दुर्गा मन्दिर फोथाराव मोनसे होसिख्रावनाय धरना हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनो थाखाय मोनफ्रोमबो दखर आफादखौ खावलायदों बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि बिथाङा। मिथिनो गोनांदि मुसलपुर डिभिजननि मोनफ्रोमबो दखर आफादनिफ्राय 100 हौवा आरो हिन्जावै, तामुलपुर आरो सालबारि डिभिजननि मोनफ्रोमबो दखर आफादनिफ्राय 150 हौवा आरो हिन्जावै बाहागो लाथारनांगोन होननानै फोरमायदों। बाक्सा जिल्ला एबसुनि देंखोमु 1-2-3 बादायलायनाय हाबाफारिखौ फैगौ 29 डिसेम्बराव खालारखालि शनिबारै मुसलपुराव लानो थाखाय थि खालामनाय जादों। मख'नाय हाबाफारियाव दखर आफादफोरनिफ्राय 3 बादायारि बाहागो लाफैनो खावलायदों आरो बै सानखालिनो दखर आफादफोरनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारियाव जानो गोनां मिरु एबसुनि 51थि बोसोरसालिया जथुमानि सायाव सावरायनो थाखायबो थि खालामनाय जादों होननानै फोरमायो बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारिया। बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो दखरानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ बाहागो लाफैथारनो खावलायदों। थांनाय 22 डिसेम्बराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनसिरि दैमानि सेर सेर हाग्रानि मैदेर फैनानै गामिनि रायजो राजाफोरखौ सिरि मोनखां होफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 23 डिसेम्बराव बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सिमलागुरि राजा लामायाव गंसे मानसि रोगाग्रा बास गारिया इन्जिन गाज्रि जानानै अर खामो। बे जाथाया जानो मोनो फुंबिलिनि 9:30 अर खामनायखौ नुनानै सालायग्राया लोगो लोगोनो अर खोमोरग्रा गारिखौ फन खालामनानै लेंहरो आरो लोगो लोगोनो गारिया फैनानै खोमोरफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। जानाय जाथायाव जेबो जिउ खहा जायाखै होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जाबावदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। थांनाय 23 डिसेम्बराव इन्डोनेसिया हादोराव सुनामि आरो अरगें बेफ्रुनायाव गासै 220 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 800निबो बांसिन सुबुंफोरा गाज्रियै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलियाव थैनायनि अनजिमाया 60ल'मोन, नाथाय बेयो बांनानै मोनाबिलियाव 220 जाहैयो। बड'लेण्ड हालामनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि एबा CIT खौ मुलुगसोलोंसालि एबा डिम्ड इउनिभार्सिटिनि फारिलाइयाव लांबाय। जाय मावथांखिया 2003 मायथाइयाव जानाय BTC एकर्डनि सोलोंसालिखौ फोजौखांनायनि मोनसे मावफारिमोन आरो बेखौ थाबैनो मोगथाङाव महर होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मावफारियाखौ जेब्ला 2016 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझाराव फैदोंमोन, अब्ला बिथाङा क'क्राझाराव CIT खौ मुलुगनां सोलोंसालिनि डिम्ड इउनिभार्सिटि फारिलाइयाव थिसनगोन होननानै खोथा होलांदोंमोन। बेबायदियैनो थांनाय 13 डिसेम्बर 2018 आव भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बिफाना नटिस होनानै फोसावनानै होदोंमोन। BTC खुंथायनि डिपुटि गाहाय खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि साननै सिगाङाव बिथाङा मिरु सरकारनि नखर मन्त्रि आरो MHRD बिफाननि माखासे नेहाथारिफोरजों गोदान दिल्लीयाव सावरायमेल लादोंमोन आरो बे मेलावनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि CIT खौ गनायथि जानाय मुलुगनां सोलोंसालिनि फारिलाइयाव थाबैनो दोनगोन होनना खोथा होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।